Let's see. 14 नं चिरां दुवाराव जोङो हानायमानि बिपिएफखौ सुइप आउट खालामनायनि थाखाय प्रजेक्ट लागासिनो दङ। जों सानदों माखासे जोंहा बिपिएफनि गामि दंबावो। बे बिपिएफनि गामिफोराव जों माबोरै हाबनो हागोन, बेफोरखौ लानानैनो जोङो बेबस्था लागासिनो दङ। दिनैनि मेइन उद्देश्यआ जादों जोंहा बुथ कमिटिनि मिटिं। बुथ कमिटिनि मिटिंनि गेजेरजों बबे बबे बुथआव माबायदि आपडेट जागासिनो दङ, बबे माबायदि, जोंनि गुबै खामानिया जादों बुथ कमिटि। गथिखे बेफोरखौनो जों मावगासिनो दङ आरो माखासे इन्टारनेल पलिसिफोरखौथ' मिडियायाव रायलायनो उसुबिदा। गथिखे गासैबो बिथिङा मोजाङै मोजां थांगासिनो दङ। देरहानायाथ' जोंहा 100% देरहाखागोन। बेयाव जों देरहानाय देरहानाय बाथ्राखौ सानाखै। जोंनि साननाया जादों बिपिएफखौ माबोरै नैबे समस्थिनिफ्राय सुइप आउट खालामनो हागोन, बेनो मेइन उद्देश्य। बेसेबांसो सम लागोन सार? बाइ इलेक्सनाव बिसोरो गावसोरनि अस्तित्वखौ दोननो थाखाय केन्डिडेट होदों, बेल' बिसोरना टारगेटआ। दा दुरबलथायाथ' बिसोरना बहुद दुरबल दंखासै, बेखौ जों बुङोबाबो जायो। माखासे गागि गागि दैदेनगिरिफोर दंबावो, थेख्ला थेख्लानो गागि होननानैथ' बुंजाया, एसे थाम्फै देवानि सानैसो दंबावो। बेफोरखौ माबायदि फोजोबनो हायो नायनो। रिहन दैमारि बिथाङा 4 बोसोराव नोंथांनि रायजो राजानि इलेकसननि सिगां दासिम मावफुंजायाखै। आं माबायदि प्रतिश्रुतिनि बाथ्रा बुंदों मिथिया। बिथांखौ माबे प्रतिश्रुतिनि बाथ्रा बुंदों बेखौ सोंग्रोबानो जाबाय। मानोना जोंनि मेनिफेस्ट'नि 90%खौनो जोङो मावफुंजोब्बाय, 10%सो दंबावो। बेफोर साबाबिक, 100% मावनो हानाया गोरलै खोथा नङा। जेराव 90% माने 100% होननानै हमना लानो हायो।